लोगोफोर गाइसमोन हाम्फिया नै रिल्स बानायगासिनो दङ आपेल जाख्लानायाव नायदो बिथांनि लबार फाननानै लानाय आपेल जाख्लानाय मबाइलाव नै रिं लाइटजोंसो बानायलायबावदों सर्ट मुभि बानायनो नागिरदों आरोना हाम्फिया बड'लेण्ड रादाब फरायनो सानदों ओरैनोबा माने स्पन्सारनि भिडिअ बानायनांगौ दं आरोना हाम्फिखौ बानायगासिनो दं बानायनो जाया नै बेनो बुस्थुआ मा बुस्थु दा बेयो खाथा बिस्कुट थां माथांनो ओरैजाय लोगोफोर आपेल जाख्लानायजों शुट खालामगासिनो दं नै रिं लाइट बहायनानै लोगोफोर भिडिअनि गेजेराव हाबसननायनि थाखाय सिगांग्रो निमाहा बिग्रोनाय जाबाय नोंथांमोनाथ' गोबाङानो मिथिखायो जों हिन्जाव माहारिनियाव मासाव खनसे प्रब्लेम जायो बे प्रब्लेमखौ जोङो सल्भ खालामनो थाखाय मोनसे बेसाद बाहायनाय जायो बे बेसादनि मुङानो जाहैबाय स्टेफ्रि जों बे स्टेफ्रिखौ लायोबा गोबां हेफाजाब मोनो आरो जोंनियाव बे प्रब्लेमा जायोबा मावनाय दांनायाव जोङो सुखुवा सुखुवा मोनो बिनि थाखायनो जोङो स्टेफ्रिखौ लानो गोनां जायो जों बयबो स्टेफ्रिखौ बाहायखायो दा बेनि गेजेरावबो स्टेफ्रिया बबेबा गाज्रि बबेबा मोजां थायो बिनिखायनो आङो नोंथांमोननि गेजेराव दायो एभारटिननि स्टेफ्रि लानानै फैदों नोंथांमोनाबो बाहायनो हागोन बेखौ आंबो बाहायनानै जोबोद मोजां मोनदों बेखौ निम बिलाइजों बानायनाय जादों बिनि प्राइसआ बारा नङा नोंथांमोना नायनो हागोन नै बियो 95 बियो 100 नोंथांमोना 100 रुपिसावनो 20 पिस स्टेफ्रि मोननो हागोन आरो नोंथांमोना बेखौ बाहायनायनि सिगां एभारटिना होनाय डक्टरनि नाम्बाराव कल खालामनानै रायलायहरग्रोनो हागोन डिसक्रिपसनाव लिंक होखानाय दङ डक्टरनि नाम्बार बेयाव थांनानै नोंथांमोना कल खालामनानै रायलायहरग्रोनो हागोन आं दायो साहाखौ लुनोसै नै खुन खुन आरोना बे मोनसेया ओमफ्राय एसे थाब सोबखाङो बियो होमबाबो नै उनथिंजा नायनो हागोन नोंथांमोना मोजां आरोना नांलाया नै मोजां सेबखाङो आरो नोंथांमोना नैबे मोनसेखौबो नायनो हागोन आं दायो साहाखौ लुबावनोसै नै आखायाबो सिलायलाया माने मोजां सेबखाङो आरोना बियो जेरावबो नांला नुंला जाया उनखैबो नै माने नांलाया आरोना नै बेबो आखायाव नाङा माने थाब थाब सेबखाङो आरो मोजां उनखैबो मोजां सेबखाङो जेराव मेराव नांलाबाया नोंथांमोनाबो बाहायबानो जाबाय नोंथांमोना बेखौ अर्डार खालामनोबा आंनि भिडिअनि डिसक्रिपसनाव लिंक होखानाय दङ बेयाव थांनानै नोंथांमोना अर्डार खालामनो हागोन अर्डार खालामनायनि उनाव साननै सानथामावनो मोनफैयो नोंथांमोनाबो इउज खालामबानो जाबाय गुड मर्निं एभ्रिवान दायो आङो माने माजबाट पुलिस स्टेशनाव थांगासिनो आरोना माजबाट थानायाव पुलिस थानायाव मानि थाखाय लेंहरदोंथाय मोजां मिथिला आङो दायोथ' नोंथांमोना गोबाङानो ससियेल मिडिया इउटुब फेसबुक बिदिनो निउसफोर नायोब्ला गोबाङानो नुखादों जानांगौ माने उन्दै बैसोआव हाबा खालामनाय हौवासाफोरखौ हमगासिनो दं आरोना मानि थाखाय हमदों दा आंनाव रिपर्टसो फैदों ना मादों जेबो मिथिला आरो खिन्थु आङो दा थानायाव थांगासिनो दं लोगोफोर मानि थाखाय लेंहरदों आंखौ मोजां मिथिला दा थांबासो मिथिसिगोन मानि थाखाय लेंहरदों ओरैनोथ' आंना फैनांगौ गैयामोन आंनाथ' ओरैनो हाम्फिजों आंजों जोंहा कर्ट मेरिज खालामखानायसो 18 बोसोर जायाबा कर्ट मेरिज खालामनोबो होखाया नालाय हाम्फियाथ' 21 बोसोर रानिं जागासिनो दङ आङो 26 इयार रानिं जागासिनो जोंनाथ' सरकारनि आयेन बायदिब्लाथ' थिगानो दंखायो नाथाय मानि थाखाय लेंहरदों बेखौसो मिथिला बिखा गुरलु गुरलुबो मोनदों लोगोफोर थेवबो थांगासिनो आरो आङो माजबाट पुलिस थानायाव गिनांगौ गैया लोगोफोर माने लिगेल मथे थाङोब्लानो जेबो प्रब्लेम गैया आरोना आं दा थांगासिनो नायनोसै दा उनाव मा जायो मा बेरो पुलिस थाना मोनहैबासो मिथिसिगोन रिपर्टआ मानि थाखाय फैदों आरो मानि थाखाय लेंहरदों आंखौ थानायाव जिखि जाया नोंथांमोना भिडिअ बानायनानै देखायनो नाजागोन मानि थाखाय लेंहरदों असि सारा नाम्बारबो दंखायो नालाय बेनि थाखायनो थाब थाब लेंहरो बे आंखौ माबा मोनसे प्रब्लेम जाबानो दा आं नै थांगासिनो बेयाव बेल दामनो गोनां जायो शिब मन्दिर दं नालाय सोरबा सोरबा बिदिनो गोबां मानसिफ्रा हमजाबाय जोंनि माने माबाया 17 बोसोर हिनजावखौ हाबा खालामनाय बिदिनो 16 बोसोर 15 बोसोर माखासे जोंनि बर' मानसिफ्रा बारा हमजायाखै आरोना बिदिनो बांगालफ्रा बांसिन हमजादों बिसनाथ' बोराय बोरायानो हमजादों नोंथांमोनाथ' निउसाव नुगासिनो दंखायो
दा बे आयेनाथ' मोजाङानो जादों खिन्थु साननानै नायोब्ला जायनाखि हाबा जाखांनाय सिगांनि 17 बोसोर सोरबा 16 बोसोर बिदियाव हाबा जानाय बिथांमोनखौ हमाब्ला मोजां जागौमोन आरोना। मानो होनना बुङोब्ला सोरनाबा उन्दै उन्दै गथ'फोर दङ, सोरबा बिदिनो खामला हाजिरा मावनानै जायो हौवाफ्रा। दा हौवाफोर गैयाबाथ' हिनजावफ्रा माबायदि दायो माने न'खरखौ खुंलांगोन बिनि फारसे साननानै नायोब्ला जोबोद दुखु गोनां आरोना। मालाय न'खर संसार खुंलांनायखौ अर सुनानै होनाय बायदिबो जादों आरोना। दा जिनाखि गोदान जेनेरेसन दा 2020निफ्रायसो स्टार्टिं खालामनांगौमोन आरो। दा माखासे प्रसेस थानो हागौ बेफोरनि बागै माफोरबो थानो हागौ। नोंथांमोनाथ' जायफोर निउस नायदों मिथिखादों। बुंनाय बायदिब्ला माने बेल मोननाय मोनैनि खोथा दङ। माखासे बेल मोनगोन बायदिबो बुंदों 14 बोसोरनि ओरै गोजौआव जायफोर माने हाबा जादों 18 बोसोरनि गाहायाव 14 बोसोर टु 18 बोसोरनि गेजेराव माने जायफोर हाबा खालामदों बिसोरखौ माने माफ होगोन बायदिखौ बुंदों आरोना। दा थेवब्लाबो माने सोरबाथ' माने थाखा फैसायानो गैजाया, जेरै जों बायदियाथ' नै बहुद माने गोरिब न'खरनि मानसि जोङो। दा हाजिरा खामला मावब्लासो जोङो 300 थाखा मोनो। दा 300 थाखा सानसेयाव 300 थाखा हाजिरा मोनब्लाबो जोङो माइरं सेरनैसो बायब्लानो अमा बेदरथ' सेरसे मोनखाया, दालि संख्रि फानलुनि खरसा दङ। दा बेफोरखौ साननानै नायोब्ला सरकारा एसे बुजिनांगौमोन आरो आंनि मथेब्ला आरोना। दा सोरखौबा हमनानै लांगासिनो। एबार फैबाय थानाय जायनाखि हाबा खालामगोन 17 बोसोर 16 बोसोरनिफ्राय हमनांसिगौमोन आरो। एबारनिफ्राय जानाखि गोदान हाबा जागोन बिनिफ्राय हमनांगौमोन आरोना आंनि मथेब्ला आरोना। बयबो रायजो राजाफ्रा बेखौनो लुगैदों लुगैनायाथ'। दा आयेन मथेसो मारै खालामनो सानदों, प्रसेस दङ। नोंथांमोना नायलांबायल' थादो। बोथोराबो जाबायदि गुसु, भिडिअ बानायनोनो बाहेरायाव ओंखारनोनो बालेले मोनखानाय मोनो आरोना। दा माने भिउसफ्राबो बिराद डाउन जादों मानसिफोरनाल' नङा, आंनाबो जादों आरोना। बयनाबो जादों, भिउसआ बिराद डाउन जादों। मानि थाखाय जादों नोंथांमोननो आङो भिडिअ बानायनानै खिन्थागोन र'। माने टेकनिकेल चेनेलाव आङो भिडिअ बानायनानै खोन्थानो मोनाखै आरो कन्टिनिउ भिडिअ बानायनो हायाखै। आङो बिराद प्रब्लेम जागासिनो दङ। 2-3 चेनेल सालायनांगौआ, हारसिङै मेनटेनेन्स खालामनांगौआ, माखासे न'खरनि खामानिबो मावनो गोनां थायो नालाय। बिनि थाखायनो माने इउटुबावबो एक्टिभ थाबाय थानो हाया। आं दा थानायाव हारसिं थाङा, बै सासे लोगो दङ बिग सर्टगियारि, बेना इउटुब चेनेलनि नामा। बेबो इउटुबार आरोना, इउटुब भिडिअ बानायो बेबो। दासो जाखांफुनाय, बारा माबा जाथ'वाखै। जाखांफुनाय माने बानायनायालाय बानायगासिनो, मानसिया कलेजबो फरायो नालाय बिनिखायनो बारा कन्टिनिउ बानायनो हाया बियो। ओमफ्राय बेखौ लानानै थांफागोन आरो आङो। ओरैनोथ' नाम मोजाङा बेना आयुष सर्टगियारि। नामानो 2-3 दङ, बिग्रायबो होनो, बिग्राय सर्टगियारिबो होनो। टाइटेलाथ' सर्टगियारियानो आरो। मानि थाखायबा सर्टगियारिनि मिनिंखौथ' मिथिला आङो। जिखुनु जाया बेखौ लानानै थांफानोसै आङो दायो थानायाव। ओमफ्राय नायनोसै मानि थाखाय लेंहरदों, खिथाहराखैबो। गाख्राय थानायाव फैल' होनना बुंहरदों, गिलु बालुनो। मानि थाखाय लेंहरदों दा थांबासो मिथिसिगोन। नै दायो बिग सर्टगियारि, बिग्राय सर्टगियारि, आयुष सर्टगियारि मोननानै न' मोनफैबाय फाइनालि। मानसिया ओइ नै हाथायबो फुदोंना फुवाखैथाय, जुथा गानबावाखै। सानाबो हनै लोगोफोर माने सान ओंखाराखै आरोना, दिनै खुवा खुदों। दायो नै माइनावगुरि मोनफैबाय। ओमफ्राय जोंना मण्डल अफिसा नैबेनो, सार्कोल अफिस होनना बुङो आरोना बेखौ। बायदिसिना हानि माबा माबि कागज पत्र दिहुननोबाथाय बेहायनो जाजोबो। ओमफ्राय दा नै थानायाव थांगासिनो दङ। थाना मोनबायखौनो होनदो। मानि थाखाय लेंहरदों जेबो खिथाहराखै। जिखुनु जाया थानायावल' फै, 8टा बाजियावनो मोनफैथारनांगौ होनना बुंदों। थांबासो दा मिथिसिगोन। बिग्रायखौ लाबोफादो, आङो नायनो हागोन नोंथांमोना। खोलैनाङा नोङो गिदिर गियाखै नोंलाय? होद बिखा दब मोनदों। लाखिबासो साला उन्दै बैसोआव हाबा खालामग्रा। होद नों दा बाइकखौ लानानै थांब्रा। लांबाथाय आं सलायथ'नोसै दे। मिथिबाय? लाखिबाय बायबाथाय उनाव नोंखौ जुरिमाना खालामनोसै आरो आं फैसा होनानै। आं ओंखायनो बिग्रायखौ लाबोफाखादों आरोना। नोंनि आइफनखौ गालांखा, बायसान्स फैसा नांगौ जाबा। नै मोनफैबाय, बेनो आरोना पुलिसनि माने पुलिस थानानि बाउन्डारिया बेनो। ओमफ्राय दा एथ' फुङावथ' लेंहरनायनि जाहोना साननो गोनां दायो।
खोन्थाहराबो। नै फाइनालि थाना मोनफैबाय, नोंथांमोना नायनो हागोन। गारिखौथ' आङो नैबे साइडआव दोननानै हाबहैनोसै। नायनो हागोन नोंथांमोना माजबाट पुलिस स्टेसन। ओमफ्राय दा आं गारिखौ बेवहायनो दोनसै आरोना। नायदो सिङावथ' माने पारमिसन गैया भिडिअ बानायनायनि सिङाव हाबनानै। ओमफ्राय आं दा सिङाव हाबलांसै।